खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 नभेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सावस्रिया गोजौ फारसे जौगालांगोन। देहायाव जानाय बेमारफ्रा मोजां जालांगोन। वृष राशि। गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। गुबुननि बाथ्रा खोनासंनाय नङा। मिथुन राशि। रांखावरिनि आंखाल सोमजिनो हागौ। नखराव गोजोन गैयै जागोन। कर्कट राशि। फंबायनि जौगानायावनो बिदानि सुखु फैगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। सिंह राशि। हरखाबै मेगननि नुथाया खमायलांनो हागौ। थाबैनो फाहामथाय लानांगोन। कन्या राशि। गुबुननिफ्राय मोजां गियान बुथुमनानै लानो हागोन। जिउआव दावगालांनो हागोन। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावना साजा मोननो हागौ। गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। वृश्चिक राशि। नखराव गोदान आलासि फैगोन। बयबो खुसिजों साग्लोबसारगोन। धनु राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। बिमाया जोबोरैनो रंजाखांगोन। मकर राशि। सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन। नोंथाङा गुबुनजों थगायजानो हागौ। कुम्भ राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो धोन दौलतआ जोबस्रांलांगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। नोंथाङा गिदिर बिबान मोननो हागौ। दसेबो जिरायनो सम गैयै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।